이래 탈레비전 가봐보지 뭐 그러자. 아니. 역시. 네, 뭐 우리 참 역시하는 거. 그 구시하는 거야. 마트, 이리쇼? संसारनि मानसिया सैया हाबाब मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैयाव आंनावसो बोहैलायगोन नों जेब्ला गाबगोन 잘라 잘라बाय बैसागुआ सफैलायबाय आंथ' हायलुर मोजां मेथाइ दोंसे खना नुना खनथारनांगोन आङो बिनि थाखाय रिहार्सेल खालामनानै लाखायाबा खम दिगदार जागोन आङो जौखौनो बाङायसो होगोन बिसोर आं जुदि मेथाइ खननो रोङाबा गथिखे आरिनानै लाखानोसै आं मोजाङैनो र' नै आगै हायलुरि थारुंनि रुंगुनाय सामफुरनि रुंगुनाय आं नोंखौ मोजां मोनो 나 नों आंखौ गोसोआव थायो थाव गुबै नांगौ जालायबायलै आयु फाग्लाया हामगौ मानसिखौ नुग्रो मोना बेबादि मिनिनो मा सानानै मिनिखो नों आंखौ हाजेवजेव र' फाग्ला नों आयनाव नायबासो मिन्थिगोन माखौ मिथिनोसै आंलाय मानसियाथ' लाजाला फुंनाया गुफुराथ' हाइ प्रेसारसो बेखौ साला खाथियाव एसे बल गेलेनो थिनहरनांगौ जाबाय बिनि मोदोमा एसे ल' प्रेसाराव फैदोंसै होमब्लासो एसे समायना नुसिगोन बेखौ गेलेहै नोङो अन्दा फिल्डआव न' आयना नायदो न' डिस्टार्ब खामानि मावनायाव आयना नायनांगौ आङो न' आयनाव नायनायसै नों आयनाव मा दिनुदों नुबाय दा माबायदि आया फान्दाबि दारिसो जाखोमा दं आंलाय माथो एसे लाङोबा दाखौनो नुबाय औ मेना बोसोर गोदाननि गस्ला गोदान गाननांगौ जाम्बाफोरलाय जोंबा गोदान गोदान गाननानै बैसागु बोथोराव रंजागोन नोंसोरबो गाननांगौ जाम्बाफोर बैसागु बोथोरखौ मिथिया नामा नोंसोर आयु दालाय फैद' जोंहाबो दैसायाव दुगैहैनांसिगौ फैद' दैसायाव गोजोन दुगैहैनांसिगौ आरो मा आच्छा बे बिगुरफ्रा फैनो गोसो दंना गैया जाखोब्रा जानोलै बिसोरो माथो दासिमबो सासेबो सफैदिया बेसेबां नेबावब्रा बिसोरखौलाय आच्छा बे बिगुरफोरनि बक्स मेनेज खालायनायाबो बेनो जाहैबाय बेजों मा जानांगौ गाख्रुनानै गारबोनांगौलै दा जाखां गोथोंल' बेजों मा मोसा जानांगौ बे मानसिफोरनासो गाथैजोबनोसै दा लासिं सिंनो जोंनिखौथ' सोर खोनाबावनो दे दा बे बक्स मोजां सफैयाब्ला बिगुरा जिजोबगोन बिसोरो बेखौथ' जोख्रुबखागोन आं दा लायबावनांगौसो दंबावो बेसेबा गोजानाव आच्छा सारायानो गैयाब्ला दा खाजिखौ अफाय एवजाहैनांगौ बे दोआलाय दै लायनोल'सो आरो दा सारायखौ दा लाबोथोंसैल' थोद आं गोदाव सोरावसो मोनबायलै बानायसो मोनबायना जेबो थाल लायालै बिसोरो हाब जाहैनोबा थाब थाब फैबानो जाबायना जायाबा जायासै थाब थाब खबर होफैबानो जायोना जों सानजों जाहैगोन जाहैयाबा माथो नांलायलालै बिसोरखौ
दिनैनिफ्राय लोगो लाथारला हासुखौनो बांद्राय लोङो नालाय ब्रा मोनाफ्राव फुङाव सिखारनो रोङाखिसै बिसोर बेथाल गोजाखा सिख्लाफ्रासो फैगुलायबावबायलै हनै बे फाग्लाफ्रा मा जाखो बे दख'ना गानना फैदों जायो बे बुरबुकफ्रा दख'ना गाननानै हिनजावफोरजोंसो हास्लाबा लासिं सिंनो नङा होननाया पिकनिक जानो थांनो इरखो नामाखो बिसोरलाय साथामल'जोंलाय बबाव थांनो फैदों आं सोंनोसैलै र' नै बहा थांनो नोंसोरलाय पिकनिक जाहैनो साथामल'जोंनो माखासे थांग्रोबाय ओमफ्राय अफाय जाहैनो नागिरदों गामिनि दुब्लियाव ए जोंहा थांनोसै ए दे थुग्रोदो जोंबो बावनो जाहैगोन थुदो जोंहाबो आसोल नारदो थैलाया दे